बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो हाग्रानि आंग्रोमोन्दा बुहुतफोर बायदि दा बे बुजियैखौ जोंनि गोरों सुबुंफ्रा बुजायनांगौ, जागरूकता लाबोनांगौ, एवारनेस लाबोनांगौ। जेब्लासिम बे जागरूकता बे एवारनेसा फैया, जेब्लासिम जोंनि हाग्रायाव थानाय बे रायजो राजाफोरनि गथ' गथाया एजुकेसन मोना, लेखा रोङा, गियाननि सोरांखौ मोना, अब्लासिमहालागै बेबादि गाज्रि जाथायफ्रा जागोन। हाग्रा एवस्रांनाय मुगैथाव जाथायफ्रा, बे खामानिफ्रा सोलिबाय थागोन। दा ओंखायनो जोंनि रायजो राजाफोरनि गथ' गथायफोरखौ गोजौ थाखोनि जोङो सोलोंथाइ होनांगौ। सोलोंथाइ जेब्ला बे समाजनि गेजेराव गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ मोनजोबगोन, अब्लानो बैफोर गाज्रि खामानिफ्राव आगान सुरनाय नङा होननानै जोङो सानो। गावसिनि बिमा बिफाखौ, बिदा फंबायखौ बै गोरों सुबुंफ्रानो बादा होगोन, फोरोंगोन, बुजायगोन, सांग्रांथि लाबोगोन। दा ओंखायनो बयखौबो जाहाथे शिक्षाखौ बा सोलोंथाइखौ होनायाव, सोलोंथाइखौ फोजौनायाव, फेहेरनायाव जाहाथे बयबो थुलुंगा होयो, बेखौ जों खावलायो। आरो बै हाग्रायाव जेब्लासिम थाबाय थागोन, अब्लासिम बै हाग्रायाव थानाय रायजो राजाफोरनि गथ' गथायफ्रा गोजौ सोलोंथाइ मोननाय नङा। माब्लाबाबो बिथांमोननि थानाय लिभिं स्टाइला बा लिभिं स्टेन्डार्डआ माब्लाबाबो जौगानाय नङा। बिथांमोननि जानाखि रायजो जानायनि मानदान्दा, बे माब्लाबाबो जौगानाय नङा। बिनिखायनो बिथांमोनखौ जोङो हाग्रानि आंग्रोमोन्दा बुहुतफोर बायदि रायजो जायालासेनो बे सुबुं समाजाव फैफिननानै जाहाथे मोजाङै रायजो जानानै गथ' गथायफोरखौ मोजाङै लेखा फोरोङो, बेखौनो जों खावलायहरो। थेंक इउ।